जि दिनै आं मोनसे प्रग्राम खालामदों बे प्रग्रामानो जाहैबाय 26 जानुवारिखौ लोब्बा लाखिनायजों लोगोसे दिनै रायजो राजाफ्रा बयबो मोनसे रंजानाय बा 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे बयबो खुसियै रंजानाय मोनसे खालामनो लुबैयो। बिनि थाखायनो आङो रायजो राजाखौ लानानै दिनै बाहाय दसे समब्लाबो बा गावसिनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो आंनि जि वेलकाम खालामनाय बे वेलकाम खालामनायाव बिथांमोना आंजों नुजाफैदों आरो बेयो जोंनि गामिनिल' नङा, दाब दाब जायगानिफ्राय ओरै बासुगाव उलुबारि आरो ओरै सारिय'फाले बिसिबां माने जायगानि मानसिफोर दङ आंनि मानसिफोर, बेफोरखौ आं लिंहरनानै बिथांमोनखौ दिनै जोङो बाहाय निउ इयारखौ फालिनायजों लोगोसे आरो 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे जोङो जाबाय, बिदिनो संनाय जानाय बिदि खालामबाय। दिनै गोजोननाय मोन्दों बिथांमोना आंजों फैनानै जे बेबायदि रंजानाय समाव आंजों लोब्बा लाखिफैनायनि थाखाय। आरो जोंल' नङा, दुनिया बे जोंनि आसामावनो दिनै 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे गोबां मानसिफ्रानो रंजानायजों सोरबा पिकनिक जादों, सोरबा न'आव पार्टि जादों, बेफोरबायदि बिमा बिफा बिदा फंबाय गासैजोंबो मिलायलायनानै बिसोर पार्टि जादों होननानै आं निस्सय आंनि गोसोआव सानो आरो जों बयबो मिलायनानै थानांगोन। मानो होननानै बुङोब्ला जों खुनु जाथि धर्मजों खोथा गैया, जाथिजों खोथा गैया। जोङो अराय सम जोङो रायजो राजाजों खौसेथि जानानै जों आवगायलांनांगोन, अब्लासो जोंनि थांखिफ्रा साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो आरो। पिएफनि दं, इउपिपिएलनि दङ आरो बिजेपिनि दङ, कंग्रेसनि दङ, आम आदमिनि दङ, जायखिजाया पार्टियानो आंजों ज' दंजोबो। मानो होनना बुङोब्ला बियो आंनि पिकनिक जानाया जाहैबाय खुनु राजनितिकनि नङा, माने बियो फ्रेन्डलि, जास्ट सोरखौबा आं सिनायो खिन्थु आंनि जाय मानसि लोगोफोर बा आंनि माखासे साइडआव थानाय मानसिफोर बेफोरबायदि सिनायलायैखौ दिनै आं सिनायहोनो मोन्दों, बेयाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बे सैथो खोथा। दिनै गोबां मानसिफ्रा आंखौ बुंदों जे जिसुया सुमफ्रामारिया नेक्स्ट बिटिसि इलेक्सनाव गेलेफिनगोन होननानै फिल्ड बानायगासिनो दङ बा गोरिब गुन्द्रानो होदों होननानै बा सोरबा बबेबा मोनसे प्रग्रामाव थांदों होननानै अनेक मानसिया बुङो, नाथाय बिदि नङा। दिनै बायसान्स जुदि आंनि गेलेयैया आंनि उननि बाथ्रा, आं बेखौ जेबो सानथ'नाय डिसिसन गैथ'वा। मानो होननानै बुङोब्ला दिनै सोरबा लिडारा गावखौ लिडार होननानै जुदि गनायना लायोब्ला आं बेखौ मालाबाबो गनाया। मानो होननानै बुङोब्ला सोरबा लिडारफ्रा बा सोरबा धोनि मानसिफ्रा 2,000 गावनि पकेटाव दङब्ला 1,000 थाखा सोरबा गैयि मानसिनो होनानै गावनियाव 1,000 थाखा लानानै थायोब्लासो आं बेखौ क्ररपतिनि मालिक होननानै आं बुंगोन। खिन्थु क्ररपतिनि मालिक जानानै 1,000 थाखाखौनो जुदि गोरिब गुन्द्रानो होनो हायाब्ला बेखौ आं मालाबाबो क्ररपतिनि मालिक होननानै आं गनायनानै आं लानो हानाय नङा। रायजो राजाफ्रा मा सानो बेखौ आं रोखायै बुङो। आरो दिनै आंखौ सोरबा बायदिया बुंगासिनो जे इलेक्सन पारपासनि थाखाय दिनै फिल्ड बानायदों, नाथाय बे नङा। दिनै आङो जास्ट रायजो राजाजों आं फ्रेन्डलि हिसाबै रायजो राजाजों आं जगाजगआव आं थाबाय थानो लुबैयो। दिनै आङो सोरनिबा माबा मोनसे लोमजानाय साजानायाव आं जाखिनि हायो बेखौ आं सहाय होदों। बियो आंनि गोसो अननायजों गोसोजों आं बेखौ होयो। मानो होननानै बुङोब्ला गोबां मानसिफ्रा दिनै आंनिफ्राय बिदिनो गसाइगाव, दागगारि, आमथिखा, मालिबिथा, ओरै बिजनि, ओरै क'क्राझार अनेक मानसिनिजों आं जगाजग लानानै दिनै आंनि न'आव अनेक मानसि फैयो। नाथाय आं दिनै बिसोरखौ नोंसोरो उमुक समस्तिनिसो, आं नोंसिनि भट मोना होननानै आं दिनैसिमबो बिसोरखौ बुङाखै। दिनै आं जुदि इलेक्सननि पारपासै जुदि आं थांदोंब्ला आंथ' बिटिसि इलेक्सन बा एमएलए इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव जुदि आं गेलेयोबाथ' आंनि समस्तियाथ' 13ल'सो। दिनै आं 13नि मानसिखौल'सो नायगौमोन। नाथाय आं मानि थाखाय क'क्राझार, गसाइगाव, ओरै सान्तिपुर, दागगारि, ओरै 14 समस्ति, ओरै दङ जाहैबाय 15 समस्ति, सालाकाथिया दङ जाहैबाय 12 समस्ति, काजलगावआ दङ जाहैबाय 15 समस्ति, निसिमा 16 समस्ति। दिनै आं बेफोरखौ आङो होनांगौनि दरखारानो गैयामोन। बिनि थाखायनो आं रायजो राजाखौ आं बेखौल' खावलायदों जे जाय मानसिफ्रा आंखौ बिदि बुंदों बिथांमोनखौ बुंनो हो। बिथांमोना जेब्लानाखि गावसोर बुंनानै खुगा रुयगोन अब्ला गावसोरो स्रि सागोन होननानै आङो बेखौल' बुंनानै थेंक इउ।